आंना अरुण कुमार नार्जारी गामि भिलेज कक्सागुरि आङो आगोलाव बिजेपिआव ओरैनो वार्कार हिसाबै दङमोन सापर्टआव दंमोन आं दिनै बिपिएफ दोलोआव जयनिंआ दिनैहाय 40 जन आरो आं गामि गामि ओनसोलावबो बेबायदिनो 200-100 होगासिनो दङ आरो आंहा जुमदुवार प्रपारावल' नङा श्रीरामपुर समष्टि आरो विभिन्न समष्टियावबो आङो मावनो प्रस्टुत ओंखारदों आरो दिनैनि बे प्रस्टुत समायाव आङो दिनै बिपिएफनि खामानि जानानै साफ्रोमबो जनसाधारनखौ दैदेननो थाखाय मोजां आदर्श होनो थाखाय जायफोर जोंनि दैदेनगिरियाव दङ बिथांमोननि मददनि गेजेरजों जों मावलांगोन सोरखाराव थासेयावबो मानो दिनैहाय माने सोरखाराव गैयै राजनिति हान्जाजों मानो जयेन जाफैखो दिनै जोङो मिथिनो मोन्दों जोंबो दिनै एडुकेटेडआव एसे बुजिबाय दिनै मिडियानि दुवारै जोङो बायदि रोखोम बाथ्राफोरखौ एजेन्डाफोरखौ जोङो गासैबो बुजिनो हाबाय दिनै बिगियाना जोंनो बे बुहुमनि गेजेराव जोंनो खाथियाव होबाय गासिबो दा बिनि थाखायनो बे सरकार थासेयावबो आं बिपिएफआव फैनायनि खारन उद्देश्यआ जादों दिनै बिटिसिनि सक्तिया आरो बिटिआरनि सक्तिखौ नायोब्ला अनेक रेफारेन्स दङ दा बिनिखायनो जोंनि जोहोलाव बेकार समस्याफोराव माबादि जों मावदों जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ जों बयबो मिथिखाबाय दा बिनिखायनो जोङो दैदेनगिरि जानानै जोंनि बर' हारिनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय सोर माबादि दैदेनगिरिया मावबोदों बेखौ जोङो नुबोबाय दा बिनिखायनो आंनि साननाया दिनै रायजो राजानि गेजेराव मोजां मोनसे गुबुंले जे व्यक्तिफ्रा बिथांमोना सरकाराव दङ बिथांमोना माबादि मावाखै माबादि मावदों बिथांमोननि दायित्व नाथाय जों बिपिएफनि बेलायाव जे खामानिफोरखौ मावदों बिथांमोनाबो मेगनजों नुदों दिनै आं सोरबा लेटेस्टफोरखौ दुसिनो सानाखै दिनै जोंनि साफ्रोमबो लिडारानो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि दा दिनै बर' हारिनि गेजेर दैदेनगिरियाव दिनै जों गोरोबलायनानै मोनसे खौसेथि लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोंनि संबिधान इन्डियायाव गोरोबलायनानै मावला माबा मोनसे जोंनि थाखाय खहा जागोन नामा जाया दा बिनिखायनो दिनै जोङो जोंनि गेजेराव लिडारशिपफ्रा दिनै नोङो जे बिथांमोना जे पदआव दंमोन CSBनि बिथांमोना बिबानाव दंमोन जे बिभागफोरखौ मोनदोंमोन बिथांफ्रा मोनसे साख्रि होदों मोनसे मा होदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फाइलफ्राव नायबानो नुगोन दिनै जोङो बेफोरबायदि खामानि आदर्श नुनानै रायजो राजा समग्र बिभिन्न जनजाति हिसाबै जोङो बयबो माने मोनसे इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जों दिनैसिमबो मोननो हायाखै जोंहा गोजोननाय गैया दिनै फालांगिनि बिजनेसाव जोंनि इउथफ्रा माबा मोनसे मावना जानायनि थाखाय जोंहा राहा गैया दिनै जेरै जोंबो GSTफ्रा डाबल जाबाय आरो जेरैबो नों माबा मोनसे फालांगि मावगोन जेरैजोंबो जोंनि इउथफोरनि थाखाय बिराद खहा दिनै साख्रिजों एप्लाइ खालामो गोबांथार एप्लिकेसनाव 3 लाख 4 लाख जायो बा साफ्रोमबो साख्रिजोंबो देरहानो बा साख्रिजोंबो मावनो हाया दिनै जों फालांगियाव थां दिनै जोंनि फालांगि मावनायफ्रा जोंनि मिडिल क्लासफ्रा मावना जानो हाला बाजारनि जे दाम बेसेन जे जों जे इनकाम खालामो बेखौ जोङो इनकामनि हिसाबै जोंनि खरस बारा जाबाय दा बेखायनो जोंनि बे लाइमोन बैसोआव बे लाइमोन जोहोलावफ्राव माने सोलिनो थाखाय जोंनि थाखाय गोब्राब जाबाय दा दिनै नायदो नोङो माबा फालांगि जेरैबायदि जोंनि खेतियक खालामग्राफोर बिथांफ्रा खेतियक खालामनानै दिनै सुजुग सुबिदानि गेजेराव जोङो आबादारिखौ सঠিक भाबै जों बेसेनखौ मोना नाथाय जों सঠিक बाजारखौ जों मोना जे दोलोआनाखि बिटिआर सरकार खुंगासिनो दं माबादि डेभेलपमेन्ट लाबोदों होननानै नोंथाङा बुंदों आंथ' दा आंनि नुनाय मथे नों डेभेलपमेन्टखौ आङो बारा मोजां नुहुरजोबाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआरनि जे माखासे एग्रिमेन्ट बे दफाफोरखौ नोंथांमोनाथ' रादाब लागिरि रादाब दैथायगिरि नोंसोरमोनानो साबसिन मिथिगौ दा जोङो बिटिआर सरकारनि मथे जोंनि मोनसे खामानिफ्रा साक्सेसफुल जायाखै दा नाथाय जिखुनु खामानिखौ खनसेनो मावनो हाया नाथाय जोंनि बिटिसि सक्तिजों आरो बिटिआर सक्तिजों अनेक फाराग दङ जोङो दिनै 4 नं जुमदुवार उइलियाम नार्जारीजों जों जयनिं जाफैदों दिनै जों समग्र जनजाति फैनानै बिथांखौनो बयबो साबजानानै मोजां मोननानै बिनि आदर्श निर्देशखौ मोननानै जोङो गभर्नमेन्टआव लाबोनोबो लोगोसे प्लास जोङो रायजो राजा समग्र आधार कास्ट बाङालि दं जोंनियाव सान्थाल दं प्लास राजबंशी दं नेपालि दं राभा दं आरो बायदि हारिनि मानसि दंबावो गोबां जयनिं जाफैनायफोरखौनो जोङो नुनो मोनबाय थादों जयनिं जायो आरो साननैसोनि उनावहाय उल्टा थांफिनो बेबायदि नुगासिनो दं दा नोंथांमोननि दोलोआव माबायदि जोंनि दोलोआव रायलायनायनि गेजेरजों प्रतिश्रुति हिसाबै जोङो बुजिलायना फैखादों जोंहा खुनु प्रलबननि खोथा गैया जों बिदि मावगोन होननानै जों रावनोबो खोथा होना फैयाखै जायहा उइलिंलि नोंथांमोना बिपिएफखौ आदर्श मोननानै 4 नं जुमदुवारनि जोंनि उइलियाम नार्जारीखौ मोजां मोननानै समर्थन नोंसोरो गोसो गोरबोर होनो गोसोब्ला नोंसोर हागोन आरो बिथाङा जे जोंनि 4 नं जुमदुवारनि केन्डिडेटआ एसे आगोलनि मिटिङाव बिथाङा बुंदों सोरबा नोंसोरखौ फुस्लायनानै बा प्रलबन होनानै लाबोदों नामा बिथांमोना गावसोरनो आखाइजों उइलिंलि थिखांनानै बुंदों जों गावनि गोसोबादि समर्थन होनो फैदों আপনার ঘর ঘর গোকুলকাটা ব্লক
আজি আপোনালোকে কিমানজন মানুহ ইয়াতে জয়েন কৰিলে আমি বিপিএফত আজি 100ৰ ওপৰত জয়েন হৈছে কি ক'ব বিপিএফৰ আদৰ্শ ভাল পাইছে নে হ্যাঁ বিপিএফৰ আদৰ্শটো আমি ভাল পাই পেলাই বিপিএলত আগত আছিলোঁ এতিয়া বিপিএফ জয়েন কৰিছোঁ চৰকাৰৰ টকা সত্ত্বেও মানে চৰকাৰ নথকাত দলত কিয় যোগদান কৰিছে আপোনালোকে আমি সেই চৰকাৰৰ কাম কাজ আৰু আমাৰ ডেভেলপমেণ্টটো ইমান আমি পোৱা নাই এইটো কাৰণে আমি বিপিএফ জয়েন কৰিছোঁ